बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो बर'फ्रा सारा आसामाव गोहो मोनबाय। बिटिआर सुक्तिजों जोंहा गहपुरसिम सिमाया लावबाय। बिनि पावार एन्ड फांसना बारायबाय। फारसेजों जोंहा बे सुक्तिनि गेजेरजों 6.3 नि गेजेरजों जोंनि स्कुल कलेजफोर जेराव नीट बेसआव जोंहा प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। दाखालि नोंथांमोना नुबाय जोंनि रुनिखाता बायदि कलेजआ दिनैहाय बे 6.3 नि दफानि गेजेरजोंनो प्रभिन्सियेलाइजेसन जाबाय। नङाब्ला बियो आयेनाव फैथावथाव नङामोन। दा बे हिसाबैनो नैबे सुक्तिजों जितु जोङो बर' सुबुं हिसाबै लायोब्ला बिराद गिदिर मोनसे लाब जादों। आरो दिनै फरेस्ट राइट एक्टनि सिङाव जों हा होनायनि मोन्थाय बेखौ जों मोननो हादों। आरो बेबायदिनो माखासे जौगालु हाबाफारिफोर स्कुल कलेज इउनिभारसिटिफोर मेडिकेल कलेजफोर दिनै बे सुक्तिनि गेजेरजों फैनो थांगासिनो दं। दा नोंथांमोना नाय बिएसि सुक्तिखौ खालामदोंमोन सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया आरो बेयाव बिथाङा सिफ जादों। बिटिसि सुक्ति जानाय लोगो लोगोनो बिएसिनि खुनु सिनसाब गैयै जादों। बे बाथ्राखौ मोजाङै बुजिनानै नायथों रायजो राजाफ्राबो। आरो दिनैहाय बिएसि सुक्तिखौ खोमोरनानै बिटिसि सुक्ति जाबाय, हाग्रामाया सिफ जाबाय। दिनै बिटिआर सुक्ति जाबाय एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा एबसु आरो इउबिपिअ जयै सुक्ति जानानै जोंहा बिटिआर सुक्ति खालामबाय। आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फ्रा दिनै मोनसे काउन्सिल मोननो हाबाय, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल हिसाबै। दा होमबा नोंथांमोना नायदो जे मोनफ्रोमबो सुक्तिया जोंनो गोदान गोदान माबा मोनसे गोहो होदों। दा बे बेलायाव सिमा लावनायखौ बिथांमोनहा लुबैया, बिटिआर सुक्तिखौ बातिल खालामनायनि खोथा बुङो। बिटिआर सुक्तिखौ बातिल खालामनांगौ जायोबा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला गैया जागोन। गहपुरसिम जोंहा सिमा लावनायनि जि बाथ्रा बे बाथ्राया गैया जागोन। अलरेडि नटिफिकेसन जाबाय, गहपुरसिम जोंहा सिमाया लावबाय। बै ओनसोलावबो मुंख्लं जादों एनडिएफबिनि, बै ओनसोलाव मुंख्लं जादों बिएलसिनि, बै ओनसोलाव मुंख्लं जादों एबसुनि आरो रायजो राजाफोर। दा होमबा बै मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरखौ लाजि फोनांनायनि अनगायै बे जेबो नङा। आरो जोंनि दावहारु जायफोर जोहोलावफोर दङ बे दावहारुफोरखौ दिनै लाजि फोनांनायनि अनगायै जेबो जायाखै। बेनिखायनो बिथांमोनासो लाजिथाव आरो मिनिथाव बिथांमोनासो। मानोना गोदान सुक्तिनि उनाव गोजाम सुक्तिया गैया जालांदों। जेरै बिटिसि सुक्तिनि उनाव बिएसिआ गैया जादों। दिनै बिटिआर सुक्तिनि उनाव बिटिसिआ गैया जानांगौ। आरो बे जागोनबो, मानोना जोंना नाम सोलायनायनि बाथ्रा बे दंखायो निस्सय। बेखायनो बिपिएफनिफ्राय जेखौ बाथ्राखौ बुंदों बिथांमोननियासो लासिंसिं। सुक्तिखौ मानियाखै, संबिधानखौ मानियाखै बिथांमोनहा। रेजिस्टार्ड पार्टि बिथांमोना दिनैहाय रिकगनाइज पार्टि आरो रिकगनाइज पार्टिनि गेजेरजोंनो बिथांमोनहा इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनानै बिथांमोना पावाराव फैदों, लेजिस्लेसन खालामदों, सासे लेजिस्लेटर जादों। सासे लेजिस्लेटरा भारतनि संबिधाननि सिङाव जानाय मोनसे सुक्ति, जाय सुक्तिनि गेजेरजों जोङो गोजोरै थांनानै थानायनि मोन्थाय मोनबाय। बे ओनसोलाव सान्थि फैबाय बा सानफ्रोमबो बुथार सुथार आर्मि पुलिस मिलिटारिनि मोनसे थासारिमोन, बे दिनै गैया जाबाय। बे सुक्तिखौ बोरैहाय मिनिथाव होननानै बुंनो हायो? बेखायनो बिथांमोना जेखि बुङा मानो बिथांमोनखौ सैमानि लान्जाया जेब्लाबो खेंख्राखा होननाय बायदिसो जागोन। सिद्धाथ' खालामनो हाखाला, बिदिनो थांथोंसै। खिन्थु जोंहा रायजो राजाखौ हाजार हाजार लाख लाख रायजो राजा 35 लाख सुबुंफोरखौ लानानै जोंहा आवगायलांनांगौ दङ आरो बेजों जों आवगायलांबाय थागोन।